थांनाय सालकिसा सिगां हहमदोदम खालायै हाथाय कतर तेर ओंगै थांगा ग्रों ग्रों आमथिनि बरक थांगै आरो बानि खालायखिया फालनकतै आसुक लायखिया हाथाय कतरनि कतर तेर पाइबो थांगा जनेन नग थांबायखिया बानिया खालनाय र फियाबा तरक बायखिया बरक बानिया खालायथनि सामगु फनांमा मानै खोनै र जाब्रा बाब्र र ताबु आबिका खालायजाक लेथरा पात्रा आंजाक सकजाक मोनामजाक दिनै दिपरक बासाइबारि डन बस्को स्कुलनि मालखं मथननाय तै ज्रायनि बुमा सम हाथाय कतर तेर ओंथानि बो पिकनिक जाना थांनाय माने नुगुख्या जाब्रा बाबरा मानै हामिया मोना कुसम खिबिजाक साफ सुथरा खालायजाया आबनो हाय मांपिलि नुगै ज्रायनि बुमा फासं तै मालखं मथननाय र खरां तिसाका साका अबहाय पान्दा कतर तेर कतर ओंै पाइमारक यागुलो साफ सुथरा खालायना ओंथुन তিনি হাস্টার ত্রিপুরানি লোকরং তিনি 4 তারিখ ডিসেম্বর 2021 जों তিনি डन बस्को स्कुलनि जे मालखुं चालुगै तंनाय बा निजिनि बसा रनो परिनानि बागै जे तुना फाइनाल जतनो पाल खाले जों तिनो हाथाय कतर बरमरा मतायो सराबसा माइमुइ रक संयाखौनो चालायना हनि फाइलाय माने पिकनिक बेखाय जोंरो फाइनुक फाइका दुगान हालनाय रिनाय रक थांनाय कয়েকদিন सिगां अरो मतायो मेला कुथुमै थांका अब एमन जे परिबेश मुसुक सित्रा हनै जों वानसुगै फानो खा खायमानिया जों जदि अमाय उसुक सित्रा हंगै जों अरो फाइगला खामु जों हयतो तिनि नग गानानि जेकुनु जागा रग जेकुनु थाइ रग जों तिनि न जे पिकनिक साफायखामु जोंतु जों वानसुका अरो मताय दङ मताय न खुलुमतै सिरि सितिनि मताय पाल खालाय जतनो तंथौ चाथौ खाय किजा माइमुरो पाल खाय चालायलाय नयाखौनो जों थायमाने किन्तु परिबेश बेलायखाय हामिया अब आं कसाना नायो जे अ जागायाव कायसा कमिटि दङ हनै जों काहामखाय सिव आगिनि सिरि सितिन सिमिनो मतायनो कमिटि बाय तै दुल जागो हनै फियाबा ओ कमिटि बाहायखाय साबनो तै कमिटि खालायलाय अब जे मेला ओं थामानि यागुलो बनि कायसा दायित्व दङ जे अ मताय मानि जे थाइरग बा एरिया रग परिष्कार परिच्छन्नता खाय तन्नानि बागै बंनि बेलायखाय नांपुगमुं बंनि कर्तव्य बा याखबा बंनि सामुं दंमानि जोंरो सिव हाकसाल तै गानारनि बिभिन्न लुकुरक बिभिन्न जागानि थाइनि थायाखनि गोबाङा लुकुरक अर बानियारक खायनो फायो ओंखाय अ बानियारक खायथानि बंथानि किसा मिसा पुइसारक नाहाव हनै जों खोनाव किन्तु अ जे पुइसारक अ कमिटिरक माने बुसुक बसर ओंखा अब कुनु उन्नयननि जों जागासे नुगे हायचे लामासे नुगे जोंरो नक खुनि खुंदाम नुखा जेटा हेजामारा बा पद्मबिल ब्लक कनिनि बिसिङाव किसा मिसा फान्ड खाया खुनो नक रक किसा मिसा लेलारान बे तांमोन फियाबा अमसुक बाय जों बखा स्रां स्रांनिया हायचे आबुन बागै नां कयनाय अ जे कमिटि हिनि जे तंनाय लुकुरक बरक अबनो किसा जाय खायै बसकां बिसि रग बा बसकां जाक चयतर मासतेसे मेलां सुगन आफ्रु अम हायरक अ जे मेलानि अ जे थाइनि जे जागारक बा चित्रर अबहाय आपति रखाय तातनि बायथं किसा परिष्कार परिच्छन्नता थाखाय तनिथं बंनो आं असुंनो कयो जे बसकां दिनो अबहाय तांथं तेसा आं नायो कमिटि खाखायो काहाम खायै जदि परिसेबा खायमे हंखाय आ कमिटि तङै तामखाय आं निजे सालचा अरबो फायका ताख्लाय मतायो आं निजे टक माक थामथारना हिंफायमानि अरो जे जागा टक थारो आरो कुनु परिबेश गरै जुता बाय मजा बाय चश्मा बाय फायका तंखा जे टक थारनाय चिनि जे अचाय बा पुरोहित बंनि साकारागो टक रक पुन रक बेदक लायखा बरक जाजागियां किन्तु थांलायका तैसा जों तिनि टक रा